Hi लोगोफोर Hi. लोगोफोर Hi guys nama Okay. Hi guys Ngora. Itu belum tangan mana Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नै दिनै बाजैनि फिसाजोनि बार्थडे दंमोन आरोना नै प्रिन्सिनि ओमफ्राय नै मानसियानो जि बार्थडेयानो बुगागासिनो केकखौ थाब हानो मोनिनि लोगोफोर ओमफ्राय नै जोंना केकआबो रेडि जाबाय हानो थाखाय ओमफ्राय मानसियानो नै गाबां जागासिनो केक हानो मोनिनि केक हाग्रा दाबाखौनो खुगायावसो जागासिनोमोन ओमफ्राय नै बिथिंजाय बिब' बिनानाव सानैबो केकखौ हाबाय आरोना ओमफ्राय बियो ना बेलेगनि बार्थडेयावबो जि खुसि जायो ओमफ्राय गावनि बार्थडेयाव खुसिखौनो जाया ओमफ्राय नै केकखौबो जाबावासो ओमफ्राय नै बिमा बेयो बाजै आरोना प्रिन्सनि बिमा ओमफ्राय नै केक दौगासिनो स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंना टिक्लुनोबो दौबाय केकखौ ओमफ्राय नै आंनोबो दौनानै होबाय माइनाव आब'आ ओमफ्राय नै समिरनोबो दौनानै होबाय आङो स' लोगोफोर दा केक हानाया जोब्बाय नालाय ओमफ्राय नै गामिनि मानसिफ्राबो फैहालांबाय बेनिखायनो खिर संदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै सासे सानै फैहोलांनायखाय होनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै टिक्लुआ मा मोनसेखौ जागोन जालायदोंमोन ओमफ्राय नै आबौनोबो होबाय आरोना ओमफ्राय बिथिंजाय नै मासरुम मैखुन सायबाय थादोंमोन आरोना जोङो ओमफ्राय नै सायखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय नै बार्थडेनि एसे ओंखामबो जाहोदों आरोना ओमफ्राय दा जोङो खोमसिबायमोन नालाय ओमफ्राय जानायनि लाहार फाहार खालामबाय स' लोगोफोर बाय बाय गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै